खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे रादाब लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि रादाब फरायनायखौ मोजां मोनगोन। दिनैनि गिबि रादाबाव दङ। प्रमद बर'नि बेरेखा बिबुंथि होनानै बिजेपिनि रेवरेवा नार्जारिया MCLA मासिनिफ्राय बोखारजाबाय। बर'नि हायाव UPPL आरो बिजेपिनि गोरोबथाया गोख्रैयै गिख्रंथाव जानो हमदों। बेनि फिथाइ महरै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि MCLA रेवरेवा नार्जारिया MCLA मासिखौ खोमानांबाय होनना खौराङाव मोननाय जादों। BTCनि मावफुं सोद्रोमा आरो UPPL दोलोनि गाहाय प्रमद बर'नि थांखि बायदियै राजभवनाव रायजो बेंगिरिनि सेक्रेटारियेटनि कमिसनार नेहाथारि मीनाक्षी सुन्दरमआ BTCनि गाहाय नेहाथारिखौ रेवरेवा नार्जारिनि MCLA मासिखौ फोजोबनो बिथोन होदों होनना खौराङाव मोननाय जादों। रेवरेवा नार्जारिया BTCनि दारिमिन आरो फालांगि बिफान, आयेनारि बोथोर बिगियान बिफाननिबो सासे मावफुं सोद्रोमामोन। बिजेपि MCLA बावैसो सिगां UPPLनि हेंथायै मोनसे सुबुं गौमायाव दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनायनि जाउनावनो बे जानो मोनदों होननानै खौरां मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला सेरफांगुरि मुंनि जायगायाव बिजेपिनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै रेवरेवा नार्जारिया प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुंदोंमोन दि प्रमद बर'आ जेबो फालांगि गैया, बिथाङा गावनो जेबो मावाखै आरो EMफोरनि थाखायबो खामानि मावाखै। मख'नो गोनांदि BTCआव बिजेपिआ UPPLजों गोरोबथायाव दङ। बे मोननै दोलोआ गोरोबलायनानै BTCखौ खुंगासिनो दङ। लकसभा बिसायख'थियावबो बिजेपिआ क'क्राझारनि मासिखौ UPPLनो हगारना होदों होनना खौराङाव मोननाय जादों। दाना नैथि खौराङाव दङ। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै एबसुआ बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ लोगो हमहैदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया बर' बिजोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनांगौनि आयदाखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों मोनसे गोनांथार मेल जथुमदोंमोन। गुवाहाटीनि जनता भवननि गोजाम सियान ब्लकआव खुंनाय सावरायलायनाय मेलाव आसामनि गुबुन गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे BTCनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि JP ब्रह्मआबो बाहागो लादोंमोन होनना खौराङाव मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे सावरायमेलाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ मन्थ्रिनि खाथियाव माखासे गोनांथार दाबिफोरखौ दैखांदोंमोन होनना खौराङाव मोननाय जादों। जेरै बे दाबिफोरनि मादावहाय दङ। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि बायजोआव थानाय बर' आरो असमिया बिजोंनि भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बर' बिजोंनि हायार सेकेन्डारि स्कुलफोरखौ फोजौखांनाय, बर' बिजोंनि मडेल गोजौ फरायसालि गायसननाय, सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि गं 72 फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननाय, उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास लुफुंनाय, सेबायाव सासे एकाडेमिक अफिसार थिसनथाइ होनाय, समग्र शिक्षा अभियान, आसामाव बर' राव सोलायगिरि थिसननाय, आसाम टेक्सटबुक प्रडाक्शन एन्ड पाब्लिकेशन कर्परेसनाव सासे एकाडेमिक अफिसार थिसनथाइ होनाय, 2023 आरो 24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गुदि, गेजेर आरो गोजौ फरायसालियाव थाबैनो बिजाब जगायनाय, क'क्राझारनि बिबि इन्जिनियारिं कलेजाव गोदान बिफान सोसननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुनि खाथियाव दाबि दैखांदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला सावरायनायनि गेजेरजों बर' बिजोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि फारसे आसाम सरकारा राहा लागोनखौ सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ खोथा होदों आरो बे सावरायनाया फिथाइ गोनां जादों होननानै एबसुनि दैदेनगिरिफ्रा मिथिहोदों। बर' बिजोंनि जेंनाखौ लानानै मन्थ्रि रनज पेगुजों सावरायनाय बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बोसोनगिरि
फुंखा सरगयारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि, नेहाथारि आनन्द दैमारि, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारि आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारियाबो बाहागो लादोंमोन होनना खौराङाव मोननाय जादों। दाना थामथि आपडेटआव दङ AIUDF सोरखारि साख्रियाव मुसलमानफोरनि थाखाय 10% रिजार्भेसन दाबि खालामदों। अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट सुंद'यै AIUDF आ सुबुं समाजजों मोगा-मोगि जानांनाय समाजारि रांखान्थियारि जेंनाफोरखौ मुंख'नानै आसामाव मुसलमानफोरनि थाखाय 10% थिखानाय खावलायनायखौ गोदानै खालामफिनदों होनना खौराङाव मोननाय जादों। AIUDF नि MLA अमिनुल इस्लामआ जुक्ति होदोंमोन दि आसामाव मुसलमानफोरा रांखान्थियारि महरै लोरबां आरो बिसोरनो सरखारि साख्रि आरो बिथांखिफोरनि गेजेरजों थांखिजानाय मददनि गोनांथि दङ। रिपर्टनि बायदिब्ला, इस्लामआ 2011 मायथाइनि सुबुं सानखोजों गोरोबलायैखौ दिन्थिनानै आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्वा शर्मानि सुबुं अनजिमाखौ बादायदोंमोन। बिथाङा बावैसोनि जिनाहारिनि जाथायफोरनि सोरखारनि सामलायनायखौबो सोंखारिदोंमोन। बेखौ मुस्लिम दायनिगिरिफोरजों लोब्बा थानाय केसफोरखौबो सायख'जाथाव रिपर्ट आरो गाहाय खालामनायनि दाय होदोंमोन। आ न्याय आरो दिं हानजा जिनाहारि जाथायजों लोगोसे गासैबो केसफोरनि सायाव मोजाङै नायबिजिरनो दाबि खालामदोंमोन होननानै खौराङाव मोननाय जादों। दानिया ब्रैथि रादाबाव दङ स्मार्ट मिटार फज'नाय आरो बेसेन बांनायखौ लानानै क'क्राझार आरो गसाइगावआव हेंथा सोमावसारनाया गोख्रोंसिन जादों। स्मार्ट मिटार फज'नाय आरो मोब्लिबनि बेसेन बांनायनि बेरेखायै हेंथा दिन्थिफुंनाया गोख्रोंसिन जानायलाय आसामाव रायजो राजानि दावराव-दावसिया बांगासिनो दङ। बुधबाराव क'क्राझार नोगोर आरो गसाइगावआव क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटि KDCC नि दैदेननायाव जिल्ला नाङैनो गुबुन गुबुन ब्लक कमिटिफोरनि हेफाजाबाव सोमावसारनाय नुनो मोननाय जादों। मोब्लिब बिफाननि दालाइ खोन्दोआरि मावख'नि बायजोआव हेंथा दिन्थिफुंगिरिफोरनि मोनसे गिदिर सुबुं थुबुर जादोंमोन होनना खौराङाव मोननाय जादों, जाय आसाम सोरखारनि बावैसो सिगांनि बिथांखिफोरनि बेरेखायै गोख्रों बेरेखा फोरमायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला सोमावसारगिरिफोरा जुक्ति होदोंमोन दि स्मार्ट मिटार जागायनायनि फिथाय महरै मोब्लिबनि बेसेना गोबां बांदों, जाय सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव आरोबाव बजा होदों। रायजोनि मोब्लिब बिफाननि सायाव रायजो राजाफोरा गोजोननाय गैयैखौ फोरमायनायजों लामाफोराव स्ल'गान रिंखांदोंमोन। KDCC नि आफादगिरि प्रेम हाददाया खौरां बिजोंखौ बिबुंथि होनानै सोरखारनि खामानिफोरखौ राङारि गोहोमखौ सानालासे स्मार्ट मिटार फज'नाय आरो मोब्लिबनि बेसेन बांहोनायनि थिरांथायाव गनायजाथाव नङा होनना बुंदों आरो हेंथा दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों।